गिबियावनो आंखौ बिजाथि महरै बे 31 नं सिडली समस्तियाव बिजाथि महरै सायख'नायनि थाखाय आं गिबियावनो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ आं साबायखर होयो। बेजों लोगोसे जोंनि इउपिपि दोलोनि आफादगिरि प्रमद बर' सार बिथांखौबो आं साबायखर होयो। मानो होननानै बुङोबा बिथाङा गोबाव समनिफ्राय खुब सम्भब आंनि मावनाय दांनायनि सायाव हयथ' स्टाडि खालामदोंमोन, अबजारभेसन खालामदोंमोन। दा बिथाङा दिनै बिजाथिखौनो होबाय, बिनि थाखाय आं एकदम गोसो गोरबो सिंनिफ्राय बिथांनिसिम साबायखरखौ आं बावो। बेजों लोगोसे फाउन्डार प्रेसिडेन्ट जोंना मानगोनां उरखाव ब्रह्म बिथाङाबो आंखौ सायख'नायाव बिथाङाबो मदद होदों। बिनि थाखायनो बिथांनिसिम साबायखर बावो। लोगोसे भाइस प्रेसिडेन्ट गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांखौबो आं साबायखर बावो। मानो होननानै बुङोबा बिथाङा गोबाव समनिफ्रायनो नायबाय थादों आरो बे ओनसोलाव माबायदि खामानि मावनो हागोन बेखौ नायनानै बिथाङाबो मदद होफादों, बेनिखायनो साबायखर होदों। लोगोसे भाइस प्रेसिडेन्ट सासेबाव जोंहा काथिराम बर' बिथाङाबो हेफाजाब आरो मदद होदों, बिनि थाखाय आं साबायखर बावो। बेजों लोगोसे अमेन सेलनि आफादगिरि प्रतिभा ब्रह्म बायदेव बिथांनोबो आं साबायखर गोसो गोरबो सिंनिफ्राय बावो। मानो होननानै बुङोबा बिथांमोनजों आं गोबाव सम खामानि मावबोबाय आरो बिथाङा गोबां समाव गोबां हेफाजाब आरो मदद खालामबोदों। बिनि थाखायनो आरो दिनैसिम बे सेलेक्सन खालामनायाव बिथांनिबो आखाइ दङ, बेनिखायनो आं बिथांखौ साबायखर होयो। लोगोसे राजु नार्जारि, माधब सेत्री बिथांमोनाबो गोबां बे सेलेक्सन खालामनायाव हेफाजाब आरो मदद खालामदों, बिनि थाखाय आं बिथांमोननिसिम साबायखरखौ बावो। आरो गोबां सेन्ट्रेल कमिटिनि दैदेनगिरिफोर दङ, आं मोखाङाव रायख'नो हायि बुंख'नो हायिफोर दङ, बिथांमोननोबो आं गोसो गोरबोनि साबायखरखौ बावो। रायजो राजानि माबायदि आशीर्बादखौ होदों? रायजो राजानिफ्राय आं बेखौनो आशीर्बादखौ लुबैयो। मानो होननानै बुङोबा जोंना सिडली समस्तिया 31 नं सिडली समस्तिया गोबाव बोसोर माने गोग्लैसोनानै थादोंमोन। बिपिएफनि 17 बोसोर आमोलाव जेबो खामानि मावाखैमोन। जाय प्रतिनिधि जानानै थांदोंमोन सासे बिथाङा मावाखैमोन। गोसो जानानै मावाखै ना माबा खारनाव मावाखै बेखौ आं मिथिस' हाया। नाथाय थांनाय बाराव इउपिपिएलनि बिजाथि मानगोनां जयन्त बसुमतारीया देरहाखांनायनि उनाव गोबां बे ओनसोलाव खामानि मावदों, दालां लुफुंदों, दै खुरखानायफोरखौ होबथादों, लामा बानायदों, गोबां मडेल अंगनाबादिनि न'फोरखौ लाबोदों आरो गोबां खामानि बे जों बुंस'हायै नुस'हायै खामानिफोरखौ मावबाय थादों। बेनिखायनो एबार जि आद्रा थानाय खामानिफोर दङ बे खामानिफोरखौ मावनो थाखाय आंनि थाखाय रायजोफोरनिफ्राय आशीर्बाद नांगौ, रायजोफोरनि सहाय सहजुगिता आंनो नांगौ आरो आंबो रायजोफोरजोंनो थानानै आद्रा थानाय खामानिफोरखौ जाहाथे मावफुंनो हायो बेखौ आं इसोरनि खाथियावबो आर'ज गाबो आरो रायजोफोरनि खाथियावबो आं मदद लुबैयो। बेखिनि।